যতनो फुंकाहाम जों कायसा ससियेल मिडियायाव दाबो भाइरेल नङि दंमाने जों नुखा जे चिनि पिटिएडिसि गभर्नमेन्ट पिटिएडिसिनि आन्दाराव गोबां साख्रि लांजाखा 100 नि प्लास साख्रिखौ बर' मानखायनो तो आमन बागै किजा क्लियरिफिकेशननि बागै नंनो भिडिअनि बिसिंति आं एज ए टिआइएसएफ नि प्रेसिडेन्ट नंगै जोंनि युथ्स अफ बिसियामनो 100 नि प्लास साख्रिखौ बर' मानखायनो तो आमन बागै किजा क्लियरिफिकेशननि बागै नंनो भिडिअनि बिसिंति आं एज ए टिआइएसएफ नि प्रेसिडेन्ट नंगै जोंनि युथ्स अफ बिसियामनो साफालों दंखा ताई गोबांमा बर' अमनो दै गोबांमा खाव वानसुं मुंजारा तिब्रामथा नोंसुमु तिब्रामथानि पार्ट नंगै दंनो किजा क्लियरिफिकेशन जों दिना मुसलमाननि आनि बिसिंति जों जतनो साइमानो ताबु चिनि ओनलि टिटिएडिसि गभर्नमेन्ट बा टिटिएडिसि इलेक्शन पाइद्रप जतनो साइमानो जों तिब्रामथा गोबांमा सीट जितिखा 80% सीट हिनमानो 85% न हिनमानो শুধু 4টা সিট ছিমছে মালিয়া কিন্তু আমো ফানো जों किसा किसा मार्जिन बायदि जों हारिव आमबो जों जिति जाखा हैनो जों बिनो तो जतनो दोस रि तका ताबु तिब्रामो थानो बाहायकावमो खायगा गोबां बर' सागा जोंसि बहुत रिजिति रहमानि बाहायकावमो खायगा কিন্তু जों जतनो वानसुना दरकार যে नायदि त्रिपुरामो था तो ताबु गभर्नमेन्ट শুধু জিতিখা কিন্তু শপথ গ্রহণ যে খায়াকো অফিস হচ্ছে আসুইয়াকো তারপরে কেবল ইএম মিনিস্টার বসংজে তো যারা অম খাইতংনাই রক অম অফিসার্স রক থানিছে তাবুক যত কিছু চলি দং অফিসার্স সংনি ইয়াগো তাবুক যত কিছু পাবারি যাগো ইলেকশন টাইমও তে ইভেন যেসে জরতে অফিস ইএম এমডিসি আসুই আছে তো যাবুক যে ফাট চাকে চাকরি ক্লাংজাক মানি বা গোबां বড় এপয়েন্টমেন্ট মান খর তো গোबां ভুল ত্রুটি তো তমসং যতন সাইমান জায়গা নিউজ চ্যানেল জায়গা गोबां সাজাগলিয়া गोबां निउज चैनल एडभार्टाइजमेंट दिजागलिया आमनो तो इसिं गोबां नुगै दं तो ताबुक मेन हिंखाय आं जारा अफिसार दंनाय बर' समाहाय केलेंकारि खाय दङ जारा गुबुननि गभर्नमेन्टनि हयतो साख्रि माने आ जागाव ताकफोनो सेटेल खौ चिनि तिब्रामथानि गभर्नमेन्ट न चिनि गुबाग्रानि गुमा थांनो नष्ट खायनानि बागै बर' समाहाय गेम खाङै दङ गुबुननि जारा अफिसार अफिसियल्स जारा आसुजाग तो दारो जतनो मानसुक दी ताइ बुजि दी ताबुक चिनि तिब्रामथानि केबो इएमएमडिसि आ आसुया को ताबुक ऑफिस हैंडल खाइजागिया ताबुक ऑफिसार से खाइ दं आबोनि बागै बर' गमाहायके थङै दं तो गुबुननि गभर्नमेन्टनि साल अम चिन बुबाग्रानि बुमा खुंनो ता चिनि इएमएमडिसि चिन तिब्रामथा पार्टिनो नष्ट खाइनानि बागै तो आं जतनो अमनो कयनाय जम कन्फ्यूजन तांदि जों टिआइएसए बुंगे अमनि अलरेडी रिपोर्ट जों बुबाग्रानो रहरका ते ब अमनो कामके नायनाय हिनै बकक रिखा आमा सिमिया टिआइएसए नि गोबां बर'नो जों कायसा ससियेल मिडिया थ्रुयै जों अमनो शेयर खायाखै जों बनो रिपोर्ट दं ते साख्लाय जाखा ते आमनि बागै न जतनो साजागो जे खाता बायलादि कोन आनफेरंग्ला आगिब नरक साइमानु जेडिउ साबजेक्टिउ नाहाना पूर्व कायसा प्रब्लेम क्रिएटिंग खा आपूर्व अफिशियल्स संनि किसु दायित्व दंमोन बागै न आमा हायंखा तो जों तेबो जोंनि बर' रक जों सिनसियार नांगौ जों तेबो साइमाना नांगौ जों जेसे गम हाके बेदल खाय दंनाय दिनै बबो साख्रि माया नोंबो साख्रि माया अंगे केब साख्रि न कोन दिन मांग लागे दिसिना ताउन बागै न जतनो जाय जायखे न खायजाक नांगौ जों भिडिअनि तरफ फैते नंगौ बरनो कयजाव जे जतनो खालगै नासिं नांगौ केमनि लगे आनफेरंला जे चिनि स्पेशल युथ्स दं न अमो साखलाय जाव जतनो हाम